बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै बिदा फंबाय आरो जोंना सासेल' बिमा। दा बे बिदा फंबाय सानैनि गेजेराव बिमाखौ बर' बिमाखौ जों मोजाङै नायजानो लुगैयो बयबो बर' हारिया। पलिटिकेल पार्टिया नोंनि एजेन्डाया आलदा आलदा जानो हागौ नोंनि सिटआव थानो थाखाय, नाथाय हेल' खुलुमबाय रायजो राजाफोर आरो नोंथांमोनखौ फिर आंनि चेनेलाव बरायहरनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दंजोबो। ओमफ्राय दा आङो दा बे भिडिअ'आव सावरायनो सानदों कि 23 दा सेप्तेम्बराव बङाइगाव लावख्रिगुरि सापागुरि चिरां डिस्ट्रिक्टनि लावख्रिगुरि होननाय जायगायाव माखासे बर'नि न'फोरखौ होखारनाय जादों सरकारनि आदेशनि गेजेरजों माने इभेक्सन खालामनाय जादों आरो जेराव दिनै आं सानो बे जोंनि बर'नि जाय जायगायाव जों जोनोम मोनदों थांनानै थाबोगासिनो दं गोबाव समनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो, बे जायगायाव जुदि 30-40 बोसोर रायजो जाबोखानाय मानसिफोरखौ इभेक्सन खालामनांगौनि दरखार गैयामोन होननानै आं सानो। मानल' दा 5-6 बोसोर सिगांबा बेफोरबायदि हाग्रा सिफायनानै थाहैलाबायदों बेफोरबायदिखौ रैखाथि खालामनायबा बिसोरखौ एरननो हागौ। नाथाय बे 30-40 बोसोर सिगांनिफ्रायनो जाय मानसिफोरा बे जाय हायाव गावनि न' लुनानै आबाद खेथि खालामनानै गावनि न'खर बिसि फिसाफोरखौ खांबोदों बेखौ इभेक्सन खालामनाया मानि सरासर बिराद गलत होननानै हमनानै लाजायो। जेब्ला जों आजले 20 बोसोर सिगां 2003-2002-1आव मानि जेब्ला जों क'क्राझाराव मेट्रिक एग्जाम होनो फैयोमोन, जोङो ओरै सुखनजरानि ओरै मागोरमारि बारलांनानै बे दैनि सेराव बे बालाबारियाव दा डाइट कलेजनि आगसि आगदा जायफोर मानसिफोर दङ बेयाव बे समावथ' मानसियानो गैखायामोन, फ्राय आं होनखायो मानसि होननायानो गैयामोन बेयाव। दा बेयाव लानजाय गोलाव जाग्राफ्रा ओरैबायदि माने न' खालामनानै थाफैबाय। बे मा बेसेबां बोसोरनि बे थाफैनाया दिनै मस्टलि आं होनो बेहाय 18-20 बोसोरानो जायाखै बेहाय। जेब्ला जों मेट्रिक हैनो थांदोंमोन बै समावथ' एथ'ग्राम गंसे गंनै न'ल'मोन। दा दिनै बै 30-40 बोसोर रायजो जाबोनाय मानसिफोरखौसो दिनै इभेक्सन खालामला हैबाय। बे जोंनि बे क'क्राझार एरियानि सिङावनो थानाय एकदम टाउन एरियानि खाथियावनो थाथारनाय बे लानजाय गोलाव जाग्राफोरखौ मानो होखारनो हाया? दिनै बर'नि गोबां प्रजेक्ट अफिस टफिस जेसेबांखि जाया मानो जोंनि बे एरियायाव ओरैबायदि हा दङ, फरेस्टनि हा दङ, बेफोराव आरामसे बानायनो हायो। एफा गोजान गोजान जायगायाव थांनानै नोंसोर बेबायदि एथ' गोबाव संसार जाबोखानाय जोंनि बर'निनो सरकाराव बर' मानसिखौ होखारनायाथ' मोजां जायाखै आरोना। दाना दिनै बिसोरखौ मानो होखारनो हाया? डाइट कलेजनि बे वाल होनायखौनो साननानै नाय नों, वालाव न'खरसे न'खरनै लानजाय गोलाव जाग्रानि न' दङ, बेखौनो दिनैसिम वाल होनो हायाखै। जोंनि मानसिफ्रा माने जोंनि जायखिजाया पलिटिकेल लिडार होन जोंनि सिकिउरिटि पुलिस बै मानसिफोरनि थाखाय मानो एथ'ग्राम नरम जायो? बिसोरखौ मानो खालामनो हाया? एक्सुवेलि जोंनाव ना लिडार होन जायखिजाया गामि एरियायाव संसार जानाय जेरावखि जाया नायो जों मोनसेबो माने गावजों गाव माबा गैया, हेफाजाब होलायनाय बा थुलुंगा होलायनाय गैया। सोर सोरखौ नाख्रबलायनो हागोन, सोर सोरखौ बखिलायनो हागोन, बोख्लायलायनो हागोन, माबालायनो हागोन, जों बेयावनो गोदोनानै दं दिनैसिमबो। मानो बिदि खालामो जों बुजिनो मोना। दिनै सरासर जों दिनैबो मिथिनो हाखायो दा पलिटिकेलाव बिटिआर जुक्तिनि गेजेराव जाय जिनिसखौ जों जोंनि जाथिनि थाखाय मावबोनाय एनडिएफबिनि लिडार रन्जन दैमारि सारखौ दिनै जेलनिफ्राय बख'वाखै। जे जायगायाव एकर्डनि उनाव बख'थारनांगौमोन बेयावबो बख'नो हायाखै। दा बेयावबो नायदो नों जोंनि जाथिनि सेन्टिमेन्टआ बहाय थायो? गाव गावनि बेनिफिटनि थाखाय माबायदि दस्राखौ गुबुनखौ न'खरनि मानसिखौ बा रिलेसनखौ गासैखौबो जों फोजोबस्रांनो हायो। नाथाय जोङो बेबायदि जाय लामाजों फैगासिनो दङ बिराद गिदिर जोंनि खैफोदनि माबा मोनसे सम फैगोन दे बेबायदि खालामबाय थायोब्ला। दिनै मा मोनदों जों गावजों गाव नांलायबाय थानानै माबाबाय थानानै लासै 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 जोंनि जेसेबां मोननांगौ जे जिनिसखौ जों जुजिनानै खौसेथियै लाबोनो हागौमोन बे जिनिसखौ लासै लासै जोंनि इउनिटि गैयिनि थाखायनो दिनै गोमालांनोबो हमदों लासै लासै। दिनै जोंथ' नर्माल ओरैनो साभाबिक जोंनि बर'नि माखासे लिडारफोरनि खोथाफोरखौ नायनानै जों मोनथिनो हायो। नाथाय लिडारफोरादि जोंनि जाथिनि थाखाय
गुदिनिफ्राय लानानै बिजौसिमखौनो मोनथिजोबखागौ जे जायगायाव जोंनि जाथिया नुकसान जाहैगोन होननानै मोनथिगौ बे जायगायावबो जोंनि लिडारफोर दिनै खुगासिया फैबाय थानाय समाव मा जोंनि जाथिया जोबलाङोब्ला गोमालाङोब्ला इजियैनो बा गावनि जाथिखौ कनभार्ट खालामनानै दस्रा जाथियावबो थाहैनो हागोन जोंनि साननाया बेबायदि दा ओंखायनो सानजाहा जेरै गुवाहाटि साइड होनो ओरै बिनि आवगायथिंबो बबेबा जायगायाव बर' जानानैबो बर' रोङैफ्रा बेबायदिनो जालाङो दा जोंनि बर'आ बर' जानानै बर'आनो दस्रा जाथिखौबो जोंनि भाषा फोरोंनानै जोंनि जाथिनि मानसिसो बानायनांगौमोन दिनै जोंना उल्थासो दिनै एसेबां पावार मोनसेयावबो जों गावजों गाव नांलाय खमलाय खालामनानै गाव गावखौनो जाथिखौनो बोख्लायलाय सुख्लायलाय दानख्लायलाय जोख्लायलाय जेरैखि जाया खालामलाबायगासिनो दं गावजों गाव रायजो राजाफोर जायफोर आंनि भिडिअखौ नायदों पलिटिकेल लिडारफ्रा गाव गावनि बेनिफिटनि थाखाय ना जेखौबो मावनो रायादिजोब बिसोर नाथाय जायफोरा जातिनि संगठन हिसाबै खामानि मावगासिनो दं दिनै BSF होन आबसु होन जायखिजाया आफादानो गैयाथों मानो बिसोरो दिनै जातिनि माबा मोनसे एगेन्स्टै जुदि जोंनि जातिया मोनसे खहा जानो नागिरदोंबा दरनाबा गासिबो एरियायावनो प्रटेस्ट खालामजोबथारनांगौ आरो बेयाव प्रटेस्ट खालामनानैल' जेबो जाया दिनै डेलिमिटेसननि सायाव दिनै लकसभा सिटनि माखासे गोमानाय माबानायाव गोबां प्रटेस्ट खालामदोंमोन दा बेफोरनि सायाव मा जादों जेब्लासिम पलिटिकेल लिडारफ्रा बेयाव सापर्ट बा अबजेक्सन होआ बेयावबो माखासे सलुसना फैनानै फैया ओंखायनो दिनैनि समाव ससियेल मिडियानि जुगाव जों बयबो नुखायो सोरबायदि सरकारा माबायदि मावदों सोरबायदि सरकारा माबायदि मोजां मावाखै बेफोरखौ नुखायो थांनाय 17 बोसोराव BPFआ मा मावदों दा नैबे 2.5-3 बोसोराव UPPL सरकारा मा मावदों बेफोरखौ आम पाब्लिकआ बयबो नुगासिनो दङ थांनाय 17 बोसोराव BPF सरकाराबो माखासे गोबां गाज्रि खामानि मावदों जेरै जौ पार्टि पिकनिक माबा माबि स्पट बिदि बानायलाबायजोब्बाय ओमफ्राय बेनि उनाव BPF पार्टिनि मावथि हान्जाफोरनि थाखाय केम्प बानायबाय 16-17 बोसोर 20 बोसोरनि गथ'फोरखौ केम्पआव लाफ्लानानै पलिटिकेल पार्टियाव गोबां इस्तेमाल खालामबाय दिनै बिसोर बायनाय लोगो लोगो जानला मोनला खामानि मावनो रोङा लेखा फरायनो रोङा बेबायदि जालानानै फाग्ला जालाजोब्बाय बे समनि माखासे जेनेरेसना बेयावबो गाज्रि जालांबाय दिनै UPPL पार्टिया गुबुन फारसेथिं मोजां मावदों ओमफ्राय जोंनि जाथिनि थाखाय बबेबा बुस्थुआ जों लिडारफोरनिफ्राय खोनानो मोननाय बायदिब्ला बेयावबो जोंहा गोबां गिनांगौ बाथ्रा फैयो दिनै पलिटिकेल पार्टिजोंनो जाजोबगोन माखासे जोंनि सलुसनफोरा दिनै जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जोंनि प्रमद बर' सारा गोबां आन्दालन खालामबोदोंमोन गाबगु खुगु ओंखाम जायालासे हांगार स्ट्राइक माबा माबि रड ब्लक रेल ब्लक माबा माबि गोबां खामानि मावदोंमोन दिनै आं सानो बर'नि माखासे गोबां अपोजिट पार्टियानो होन एबा जोंनि आफादनि माखासे मानसिफ्रानो होन जायफोरा नुकसान खहा जाबोगोन उन समनि माबाखौ बुंबोबाय थादों मा बिसोर माने जातिनि माबा मोनसे खहा जाबोनाय नुकसान जाबोगोन बेफोरखौ मिथिया नामा निस्सय मोनथिगोन बिसोरबो दा दिनै गासिबो सही गासिबो राइट सोलिजोबथारदों नामा जुदि राइट सोलिजोबथारदोंबा बै माखासे खोथा ओंखारनायफोरा जेरै BTCनिफ्राय BTRआव फैखांनायनि उनाव माबे पावारनि खमिया सोलिबोदों खमायबोदों बेफोरखौ गासिबो बैफोर गिदिर मानसिफ्राबो मिथिगौ बा प्रमद बर' साराबो मिथिखागौ नाथाय जाय पावारखौ मोनखांनायनि उनाव गोमाफिनबाय बेफोरखौ आरो मोननो थाखाय जों जेसेबांखि बोसोर 30-40 बोसोर साहे हाग्रायाव ओंखारनानै होन साहे नों लामायाव ओंखारनानै रेल जथायनानै होन स्ट्रागल खालामबोआखै आरो बेफोरबायदि जाय दिनै सरकारि गभर्नमेन्टनि आसाम स्टेटनि गभर्नमेन्टफोरजों मिलायनानै जायफोरखौ एग्रिमेन्टआव लिरनानै दोनदों बेफोरखौ बोखारनो थाखायबो जोंनो माखासे गोबां माने सम नांबावगोन जुदि जों दिनै सानै हयै गावनि गाद्दि सिटखौल' लुबैनानै मावोब्ला उन समाव आरो बेफोरखौ बोखारनो थाखायबो गोबां आरो जुजिबावनांगोन जों दा बेनि थाखायनो आं सानो जायफोरा पलिटिकेल पार्टियाव दङ आं मोननैबो पार्टिजों रावजोंबो सापर्ट गैया जाय BPF या UPPL मोननैबो जाथिया जोंनि बर'निनो बिदा फंबाय सानैल' जों मोजाङै जाजानो लुबैयो जों दिनै BPF आरो UPPL मोननै बिदा फंबाय आरो जोंना सासेल' बिमा दा बे बिदा फंबाय सानैनि गेजेराव बिमाखौ बर' बिमाखौ जों मोजाङै नायजानो लुबैयो बयबो बर' हारिया पलिटिकेल पार्टिया नोंनि एजेन्डाया आलादा आलादा जानो हागौ नोंनि सिटआव थानो थाखाय नाथाय जाथिनि समाव बर' बिमानि थाखाय माबा मोनसे नुकसान इयुन समाव खहा जागोनब्ला
बेयाव बिदा फंबाय सानैबो ज' जानानै एगेन्स्ट माने सरकारनि एगेन्स्टै बा गुबुन जाथिया जोंखौ नाख्रेबनो नाजादोंबा बेयाव ज' जानांगौ होननानै आं सानो आरो। दा दिनैनि बे भिडिअ'आ बांद्राय गोलाव बानायनो साना आं जोबथारनायाव बेखौनो बुंगोन जायफोरा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां इनफरमेसनखौ मोनबोगासिनो दङ आरो नुबोखाबादोंबो गासिबो, आरो जायफोरा पार्टियाव दङ माबा मोनसे गभर्नमेन्टनि माने बेनिफिट फैदोंब्ला बेयाव BPF, UPPL सोरबा पार्टि माबा माबि पार्टि बेफोरखौ नायनाङा, गासिखौबो होजोब, अब्लासो जोंनाव इउनिटि फैगोन रायजो राजानि सायाव बा एरियानि मानसिफोरनि सायाव। बेयाव पार्टि फुर्टिनि माबाखौ दादोनथार नों पावाराव दंब्ला, अब्लासो नोङो जों खौसेयाव फैगोन। दा बेखौनो बुंनो सानबाय आङो, नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायदों माने भटखौ फैबाय थानाय समाव भटखौ होयोब्ला सरकारनि एजेन्डानि सायाव होबानो जायो, मोनथिबाय? एजेन्डानि सायाव सरकारा मा मावदों मा मावाखै, आरो बेनि मावनायनि अनगायैबो जोंनि जाथिनि थाखाय इयुन समाव 30-40 बोसोरनि उनाव जोंनि नेक्स्ट जुनियर जेनेरेसननि मानसिफ्रा माबायदि स्ट्रागोल खालामहैनांगोन बेफोरखौ साननानै इलेक्सननि भटखौ होबानो जायो, जायखौ मोजां मोनदों। आरो जायफोरा सरकाराव थानानै जाथिनि थाखाय नुकसान खालामगासिनो दङ, खुगा सिनो हायाखै, जायफोरा गोरोन्थिखौ नुदोंब्लाबो, बेफोरनि थाखाय आङो बेखौनो सानो, अननानै जाय समाव नोंसोरखौ सापर्ट होदोंमोन बेनि फिथाइखौ पाब्लिकफोरनो होफिन अननानै। दा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, खुलुमबाय। आरो जोबथारनायाव आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय। बेबायदिनो माखासे पलिटिकेलनि जोंनि जातिनि समस्यानि फारसे आं भिडिअ बानायगोन, आरो माखासे ब्लगिं बेरायनाय, एक्सुवेलि आं गोजान जायगायाव थायो नालाय एखमबा एखमबा बेरायो, बेनिबो भिडिअ'खौ नोंसोर नुनो मोनगोन। एसेनोसै, खुलुमबाय रायजो।